Foto-foto ladang nih, foto-foto. Itu sih nggak? Aku di pulang. Oh, ikan siang. Gimana? लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ खबरनाय जाहैबाय थ' दायो जोङो नै प्रग्रामाव फैदों आरो नै लोगोफोर दिनै कलेजनिजोंसो फैदों कलेज ड्रेस गाननानै फैदों ओमफ्राय मैया जों कलेज ड्रेसजों फैयाखैमोन आरो ओमफ्राय नै ओरै सिख्लाफोरबो दङ बड'लेण्ड बासजों फैदों ओरै गंसे थांबाय ओमफ्राय बै आब' दैमुमोन दङ बेखौ नेनि र' आब' दैमुखौ बेखौ एसे लाफानि भिडिअ'आव थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसे इन्टारेस्टिं जानो हागौ नोंथांमोना भिडिअ'खौ स्किप खालायनो नाङा नायलां ओमफ्राय बै आब' दैमुमोननि गारिया बेखौ नेनि र' आब' दैमुखौ एसे नैबे मेन गेटआ लोगोफोर जों हाबलांसै थानानै आब' दैमुखौ नेग्रोनि जोङो दायो लोगोफोरजों सिङाव हाबलांसै आब' दैमुआ फैगासिनो ओमफ्राय बेयाव लोगो हमसै आं दसे लोगोफोरनि आब' दैमुखौ देखायनि आं नोंसिनो आब' दैमु फैदों नै आब' एसे हेल' होनाबो इउटुब चेनेल आब' दैमुखौ लोगो औ खेनसे आं नोंनाव मेसेज हरनाय आब' आंनोमोन माने इउटुबनि मानसि मोननाय आङो नै आब'आ जि गाहाय आंनि मेगन थालांदों नै आब'आ लोगोफोरजों सिङाव हाबलांसै लोगोफोरजों थाबायगासिनो बेयाव मेन स्टेजआव सहैथ'वाखै जोङो ओमफ्राय नै आब' दैमुमोना खिबुआव दङ बैयाव जों सिगां थाबायगासिनो ओरै नायदो नै हाय होनदो दे जों लोगोफोर कलेजनि गोजा जानायनि मोनसे खारलाबाय जोङो मेल कुपन आरो बे जानाय मोनजागोन ना बेजोंनो ओमफ्राय नै आब' दैमुआ बेयाव दं लोगो दंजोबो नै कलेजनि थ' लोगोफोरजों ओंखाम जानो नारबाय आरो नैबेयाव ओरै थाबायलांनांगौ ओमफ्राय बेथिं सासे मानसिखौ नुहुरदों आं देखायनो र' नोंसिनो ओरैनो बैयाव फट' लागासिनो आब' ददेरे बेखौ लोगो हमहैनि र' ओंखाम जानोसै थ' लोगोफोरनि आं आब' ददेरेखौ लोगो हमबाय फट' लागासिनो बैनिफ्राय नुहुरनानै हेल' होनना आब' जेबो होना आब'खौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय नै हिन्थिखौबो आं गोबावानो जाबाय जों कलेजनि फैदों ओमफ्राय आब'आ दे आब' होमबा हिन्थिखौ नै आखिजोंसो जानोसै हिन्थि लानोबा जानाय नंला थ' लोगोफोरजों ओंखामखौ जाहैग्रोसै दायो लोगोफोरजों जानानै फैखांबाय ओमफ्राय ओंखाम जानायाव खेबबाय थायाखिसै आङो ओमफ्राय ओंखाम जाखांबाथाय आंना गय जानायनि हुदा दङ गय दखान नागिरनांसिगोन जोङो बैथिं फानदां मैया फानदोंमोन बिथिं नागिरनोसै जोङो गयखौ एसे जाहैनोसै गय जायाबा जाथारा एकदम उदैया बोरैबा मोनथारो दायो जों गय जाबाय नै लोगोफोर ओमफ्य नै सिख्लाफ्रा फुसका जानो जानाव एसे जानो जादों ओमफ्राय नै आसला गोगोम जाबाय ओंखामखौ ओमफ्राय जों ओरै प्रग्रामखौसो नायबावसै लोगोफोर ओमफ्राय खयथायाव थाङो जों मिथिथ'आ दानो खयथायाव थांनाय जागोनथाय लोगोफोर ओमफ्राय ओरै फट' सट' लागासिनो बेयाव ओमफ्राय नै खुन्दुं सोनाय दं ओमफ्राय बेयाव मा मा दंथाय नायाखै आङो सिवारसो गोसो दंब्लाबो गिनाय गैजाया नायजाया foto ladang nih foto Nepali siklakur. What's happening guys? Hello. Hello everyone. Hello. इधर कितना सुंदर सुंदर लड़की है इधर
खुलुमबाय खुलुमबायनो दे बुं दे बर'नि नोंथांमोना माबोरै दं खुलुमबाय please do like and subscribe this channel do subscribe this channel guys बचपन से दा खस्थ' खालामो गथ'आ खस्थ' खालामो अन्नानै बयबो होनदो दे अन्नानै बयबो subscribe खालामदो share खालामदो ओमफ्राय थैंक यू जाने वाला है सुंदर सुंदर लड़की इधर देखो बाय बाय करो बाय बाय मिलना जरूर इसका ब्लॉग में फिर से आएंगे हम लोग फिर कभी कल आएगा कल मिलेगा बाय बाय करो बाय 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 थ' लोगोफोरजों थाबायबाय थांफिननारबाय जोङो ओमफ्राय गोबाव जाथारबायना नै बेलासिलायबाय नै साना ओरै थांलायलायबाय बरिं मोनबाय जों एसे ओमफ्राय लोगोफ्रा थांग्रोबाय जाहैदों ओमफ्राय जोङो नै एसे लेट जाबाय जों थाबायगासिनो दा थांसिगोनबो गारियाव गाखोनोसै थ' लोगोफोरजों गेट मोनफैबाय ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोबाव खालायनो सानाखिसै थ' नोंथांमोना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालायना हो लाइक शेयार कमेन्ट गावना हो गोदोन थांनो नारबाय नै ओमफ्राय आब'मोनाबो थांनो नारबाय माबायदि मोनखो आब'निफ्राय फैनानै माबायदि मोननो गावनि जायगायाव फैनानैलाय बिलन नालाय वाइसनि आब'आ बिलन थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन